हाय हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि थाइलेण्डनि गुबुन मोनसे सिरिजआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय दा आं दं क्राबियाव थाइलेण्डनि क्राबियाव सम मोनाबिलिनि नुथायफोरखौ नोंथांमोननो शेयार खालामनोसै फैदो बिदिब्ला नोंथांमोनाबो इन्जय खालामदो नै आंहा बिथांमोनखौ नुनानै गावखौनो साउदी आरबियाव थानाय बायदिसो मोनलायलांथारदों बिथांमोना थाइलेण्डनि मुस्लिमफोर आरो स' बिस्तिबाराव एभ्रि थार्सडेआव माबा मोनसे प्रग्राम जायोनो बिथांमोननि थ' बेनिखायनो बिथांमोना गाटारिं जादों आरो नैबे बासआनो जाहैबाय बेंकक थांनाय बास ओमफ्राय नैबेयाव मोनाबिलियाव मानसिफोरा बिराद माने रिलेक्स खालामफैयो बेरायनाय मानसिफोरा बेवहाय माबा माबि जायो दसे सम बारहावा लायो स' आंबो बिथांमोनखौ नुनानै माबा मोनसे जानो गोसो जाबाय बेनिखायनो नै नाइट मार्केट खाथियाव थानाय नाइट मार्केटआव एसे माबा माबि नागिरबाय आरो माखौ जाथाव माखौ मा होननानै नुनो मोनदों नोंथांमोना नै मोनाबिलियावबाबो बेसेबां मोजां बाजार जायो आरो बिराद मोजां मोजां जाग्रा बुस्थुफोर मोनो आरो ना माने मा होनबावनो आरो नै 60आवनो बेफोरबायदि 20नि 60नि 40नि माने पेकेजिं खालामनाय मोनखायो आरो स' बेफोरखौ नोंथांमोना जानो हागोन नोंथांमोना फैयोब्ला आरो जाग्राफोराथ' ओरैबायदि गोथाव गोथाव आं नुनानै लुगैफिनजोब्बायसो माथो होनबावनो आरो नै बेफोरबो आरोना माबा पक'रा थां आरो माजों बानायदों मिथिया खिन्थु पक'रा नङा दै ओमफ्राय नैबे बुस्थुआबो माबा गुलाब जामुनफोर बायदिथार खिन्थु नङा मा बुस्थुथाय मिथिया आरो माबे मोनसेखौ जानो गासिखौबो जाना लाजोबबा उदैयानो गाज्रि जाजोबगोन माथो बेनिखायनो माखौबा स्किप खालामो माबे मोनसेखौ जाथावथाव बेखौसो जायो आरो ओमफ्राय हाथायफोरा नै मोनायाव माबायदि जायो नायदो आंहा बेफोरखौनो नायनानै इन्जय खालामलागासिनोसै आरो गोथावफोरानो लाजाखाया माने ओरैबायदि जाथाव दं नैबे आनारसखौथ' जों बयबो जाखायो नैबे मा दङथाय आंनि फेभरेटफोरा बेवहाय दं फिथाइ सामथाइनि रोसिफोरा ओमफ्राय नैबेयो बेदर जाग्रा ओमफ्राय नै बे माथाय माबा बुजिना मोनासै आं बेखौ खिन्थु बिराद गोथाव नुदों आरो नै बेयाव मोनसे बुस्थु दङ दै बेबो फिथाइ सामथाइनि आंनि फेभरेट बे मा मिथिला र' देखायनि आं बे बेदरफोरनिनो जागोन आरोना आं माबा मोनसे बुस्थु नुथारदोंमोन र' नैबे मा बुस्थुथाय मिथिला आं जायखौ देखायनो नागिरदों मोनथ'वाखै नै बे लावदुम मम'सा बे मम' नङा दे बेखौ आङो चाइनिज ड्रामाफोरावसो जि नुखायो नै बे एकदम एम्फौ एनलानि आं बांद्राय सुखुवा बेफोरखौ नै जेलि ना माथाय जेलियानो खोमा गावसिनि लेंगुवेजावसो लिरो नालाय मिथिलायलाङा आरो जाफेराबो नालाय बांद्राय आइडियाबो गैया थेवबो नुनायाव जि गोथाव नुयो आरो जानो लोंनायखौ खोन्थानानै नोंथांमोना दा लुगैयाबानो जाबाय आरो लुगैयोबा जाफैदो थाइलेण्डआव फैनानै नैबे केन्डिफोर नामाथाय माने इंलिसाव लिरखायाना बुजिलायलाङा आरो बांद्राय आइडियाबो गैया आंना जानाय लोंनायनि नैबे अमा बेदरनि
टमेट'जों बानायनाय आरोना अमा बेदरानोखा माने डिफारेन्ट स्टाइलाव बानायदों आरोना माबा बैखौथ' आं गोथां गोब्रामसो नुलायलांबाय स' बेखौनो जानोसै होननानै दरसे लाफ्लाबाय आरो मोनसे लानोसै दहाय मोनसे बुस्थु हटडग जाना उदैयानो गाज्रि जादोंलै बेबायदि मोनसे लाबाय आरोना बे नङा बेखौ लाबाय मोनसे दिनैनि जाग्राया नै आयौ मायाव जिरायदों आं नै बेयाव गोलैलांखागोन आं मानसिफोरखौ खोन्थानो र' बेवहाय बिराद मानसिफोरा जागासिनो दं आरोना बुस्थुफोर लाबोनानै बै हाथाइनि बैयाव थांदोंमोन आरोना दहाय बेनिफ्राय जाग्रा बुस्थु लाबोबाय मुस्लिम काउन्ट्रिफोर बायदिसो नुबाय आङो मोनबाय लांलायसै मोनसे लकेसनाव सान बेरायलागासिनोसै जायगाफोर नायलागासिनोसै आरो रेस्ट लानो फैयाखैना बेरायनोसो फैदों नङा होमबा माने बेरायनायानो रेस्ट लानाय आरो नाइट मार्केटआ बन्द जासिगोन नै मोनसे मार्केटआव फैलायबाय जा मोजां मोजां लाथाव ड्रेस फानफैहाय आयौ नै बैयाव नायनो र' मोजां मोजां प्राइसनिखा नै 100 बाटनि गोजा इफोरो मोजां बेबो मोनसे नाइट मार्केट हरनि 11तासो जाबायमोन खोमा आरोना बे समाव ओमफ्राय नै नाइट मार्केटआबो एसे स्रि स्राय जाहांबाय आरो अब्लाबो दङ टुरिस्टफोरा दङ टुरिस्टफोरखौनो जेव जेव नुखागोन आरो जेथिंबो जानाय लोंनाय माथो होनबावनो आरो मोजां नुयो बेफोरखौ नायनानै मोजां नुदों ओमफ्राय बेवहाय सानावहाय गारिसो दोनो इयाव मोनायाव बेफोरबायदि जायो सानाव गारि पार्क खालामो आरो बे जायगायावนอนไหมमोनसे जायगायाव मोनफैलायबाय आं ना बिसोरो लकेल मानसि आरोना थाइलेण्डनि ओमफ्राय बेवहायबो बिथांमोनहा बेरायफैदों ओमफ्राय माने बिसना हर सान माने गिनांगौ गैया आरोना माने पिसटार आरो जायगाया बेरायनो हायो हिन्जावसाफोरबाबो गिनांगौ गैया बेरायो ओमफ्राय जोंबो बेवहाय दसे सम बेरायफैबाय माने जायगाफोरखौ नायथिं माबा माबि जायगा नुफैलाबायबाय आरोना बेयाव फैनो होनना फैयाखै माने बाइक लाखादों जेब्ला गिदिंबाय दङ आरो जेथिंबो थांनो होननानै अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना नेक्स्ट एपिसोडाव बेंककनि भिडिअ नुनो मोनगोन अब्लासिम नोंथांमोना नेथ'दो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होदो